ফাঁসি মারো নাই একটা জবাব চলিখা চিনি জবাব চলিখা ও তাকুরক ফাইবাইতে ও পুকুরক ফাইবাইতে ও তাকুরক ফাইবাইতে ও পুকুরক ফাইবাইতে ও তাকারি সুকান্ত দাসনো জেলত চপসি নাই হত্যাকারী সুকান্ত দাসনো ফাঁসি মারো নাই হত্যাকারী সুকান্ত দাসনো ফাঁসি মারো নাই হত্যাকারী সুকান্ত দাসনো ফাঁসি দিতে হবে প্রেস মিডিয়া रखना जों जतन साइमानो थानाय दिसंबर ने 4 तारिख सिने असिस्टेंट कमांडेंट ताई नाइक सुविधा मार्क हासिन जमातिया ताई किरण कुमार जमातिया बनी जूनियर सुति में नि टारगेटे बनो बिनि निजने राइफल पिस्तल बाई बनो कगै जागोनो स्पॉट डेट खलाई रेखा जोंहाबो जतन साइमानो बनि बागै अबा हाइकेना त्रिपुरा हावो जों जतन बिसास नुगै दङ साइमानो जे अबा हाइकेना चिन बररक जागा जागो बोथार जागो रम फजा जागो सुदो अबो सिमिया जों ताइबो साइमानो थानाय कয়েक 15 दिन हाय आगे अबो जों खायसे आलुनि सुखि जमातियानो नुखा बबा हायना खायसे मेलाव थांमाने बिनि बसाय निजिनि स बसायबाय किफ्ले फेमा पर्यन्त बन पर्यन्त यगलिया जों बसाय बिसाबाय हिमनानि पर्यन्त जों कुनो सुजुग मालिया हांखाय अ हाव जों तंगैताम खायनाय अ हाव जों जे आइन शृंखला तयै जे जागाव जे चिनो आइन त्रिपुरा हानि जे ताबो मुख्यमंत्री बिप्लब कुमार देब जे आइनति और आइन जे असक अवनति असक सेलेंमा सिंसांगा अब कोनफोरा जों ताइ नायबो जों जस्टिस मालिया अबनि बागैना जों सावो चिनि महाराष्ट्रनि नेतृत्व चिनि बुबागान नेतृत्व जों अब ताइ आचुगै तंले जों मा हिने त्रिपुरा मथा बासाखा जागा जाव जों सुरु अब सिमिया जागा जाव अम हाइथाय बुं तंग हाकाय जों आरो बासनाय सुरु अब सिमिया अबन ताइ ताइ सिगां सिसेमनो रवि लिटन बुथार जाकमानि सुकराम देब्रम बुथार जाकमानि शशि मोहन देब्रम बुथार जाकमानि अब हायरा जों कोन जस्टिस ग्रै साल कथां जे निजिनो अफिस खाइ दंमानि आरो पइन्ट थांनाय बुथार जों कोन जस्टिस ग्रै अब हाइकिन चिन बर कमान्डान दिगि थांगा अबनि बागैनो जों बुबागाननो गड संगाय बुबागाननि नेतृत्व जों तामताय हायना आचुगै तंले अम हाइकिन चिन कन्टिन्यू आन्दोलन जों चलि थांजनाय जों आरो ताइ जों ताइ मुथागिनाले जों ताइ अ जागा बयनि उसकानि बाय जों थंजागै तंले जों बसखौ आबगैन थांजनाय ताम खायनाय चिनि बररक 70 বছরनि सिमे जेबाबे बुथार जाखा जेबाबे थंजाखा जेबाबे नाय अनाय खालायजाखा ताक पर्यन्त कोनो बिचार माया आइन माया बर्तमान नगनगै तंगो थांनाय 4 तारिख डिसेम्बर मकल बायथां कायसा केमनो निजेनि अफिसार चिनि मार्कासिं जमातिया ताई किरण जमातियानो बरंनि खरचा कालिक जूनियर राइफलमैन डायरेक्ट गुली कगै बुथारमानि काजे दिनै आमाइके बुथार जागो दिनै एसडीएम अफिसार थाङै खरचा टीसीएस अफिसार बुथार जागो दिनै खरचा मास्टार बुथार जागो दिनै खरचा छात्र बोरै बुथार जागो रेप खाइ जागो अमाइके सालपतिनो तंमां चिनि बरक अमाइ जागा दिनै नायमाया आइन बिचार माया खलै जों दिनै थंजाक दङ काजे जों ताइ सिरिं तंलिया जों ताइ आजुगै तंमालिया जों ताइ नायसिगै तंमालिया साल बोसोर जों काबै तंसिनाय साल बोसोर जों याक मचमै आजुगै तंसिनाय आबनि बागै जों दिनै अ कसम सालनो रि कसम खावै जों दिनै सारा त्रिपुरान बरनो जों मेसेज रना नायो जे जों दिनै ताइ आजुगै तंगै चुगलिया जतन फाइदि जतन अंखरदि दिनै अ खरंनि अफिसानो जों जरि जस्टिस रिमा खाकाय बोसकांनि साला बाहायनो अ सुसि बुलाम कायसातिनो जत जस्टिस मानान हने आशा खायै जों दिनै जबा खाइ दङ दाखरो बुखरक बेलायनो खानां माने कक दाबो चिनि बर राजनीति खाइ दङ दाबो चिनि बर थानचा हिमानो थानचा हने वानसिगाको गबामा राजनीतिक बदल दाबो प्रेजेंटली कटाल खाय आचारि दङ काजे आमाहाय बरंनि मिस काइट नरक ता फेमलक जागदि नरक ता लामा ता करदि अब नंथाय आं सानामजुगो हामबाय भारतनि आइन न इंडियन कन्स्टिट्यूशन इंडियानि जत ल एंड ऑर्डर जों जतन जों पुइता दङ जों बिलिभ खायो विश्वास खायो गणतन्त्र हाव दङै ताङै के जोंनो खातायबो माहाय कटर मार्डार माने
aborok tini justice mani tongo jongbo asas naragaino jong tini peacefully jong omaike andolon khai tongo and asa khayo buskani salo je hottakari je serial murder killer je Sukanta das bo bahaino Phasi rejangnai chino puitoni bisingtiri jong tini andolon khai tongo and jodi bo Phasi rejaya hangkai chini andolon continue khlai thangnai abo nong thani sanamo jogo takoro bokoro